दासो जादों सेंग्रायालायनो खामायनो रोङा बर' सेंग्रायालायनो जौगानो दाखालि जालांनाय हारिमु खोमसिनि जहराव लोगो हमनाया खोनानो मोनदों नुनो मोनबाथो हैला Ơi mày đúng không? Tôi dùng sao mày thức mua được chứ? Đúng không? ओंखामखौ जाला बेखौ दोनोखो जानांलायो दा ओरैनो जाला दै जाना फैखादों ओजोंनो Đây, nắm sọc. दे जाबाय दे